agognaय आं थागौ अबयस्से जोंनि पाब्लिक दं सालो जोंनि साबुं बेलाय खालामनाय दै जनगण भाइनाव थागौ बेलायखिनि खाथुम खाथिनि जोंथ' साइमानाव 3 বছর পর जोंनि स्टेट कन्फारेन्स संगो जोंनि पार्टी Ipft 2009 হইতে जों दा पयदो जों सामखाय दंगो जोंनि एकै काइसना नाहरनो जों किपालना चिपमा खायनाय स्टेट होन चिपमा खायनाय अपन जोंनि एक नम्बर एजेंडा दिनै आबन मासाव दिनै जों आं दुटा हामबाय मारावो दिनै सापर्टारावनो बिभिन्न जोंनि स्टेट डिविजन लेभेलनि थायो जोंना बुथ रिभे एप्लाइ खालायखा दिनै पार्टी Ipft डेमोक्रेटिक पार्टी जों इलेक्शन थायो अब आगे बंखा थ्रू इलेक्शन जों लायनो आबं आं बेलाय हामबाय मारनाय जोंनि पार्टीनो जों दलनो दैबा हामबाय मारनाय अजराव जोंनि प्रेसिडेंट एक्स प्रेसिडेंट जोंनि एनसि देबरमा बयस गोबां फनो बनि बखा बेलाय करा बनि सामं बेलाय गाहाम जों बेलाय हामबाय मारावो ब असुक बयस फनो जों बाय दंगो बनि कगदाम बनि वान सुमं बेलाय गाहाम आबनि जों हामबाय मारनाय बनि कन्ट्रिबिउशन जों हगै मैया दिनै जों बेलाय खुसिंखा जों यां एंड डायनामिक जोंनि GS जों मानखा जोंनि धनन्जय त्रिपुरा ब एजुकेटेड रक्सा दैबो जोंनि यां MLA जोंनि प्रशांत देबरमा बर जयेंटलि GS रोंनाय एक नम्बर 2 नम्बर रोंनाय जों बर बायसि बोसां थांनाय आं थाखागौ जों बोसां साल' जोंनि सामं बेलाय खालामनाय दै जनगण भाइनो थाखागौ जोंनि पाब्लिक रक स्पेशली इंडिजिनियास पिपल रक जोंना एक्सेप्ट खायनाय जों दिनै सामं लुबै दिनै कन्ट्रिबिउशन लुबै आं थाखागौ जोंनि पार्टी Ipft बागै फैनाय जों साइमानो जत साइमानो अब कोनो खखय करै जों एडिस इलेक्शननि परेबो जोंनि किसा प्रब्लेम मोनखा जोंनि किसा गरमेरक किसा माने उइक मोनखा किन्तु आं थाखागौ जों दा एप्रिल मास निसिम जों सामं सुरु खायरनाय जोंनि पार्टी जों रिसाबल खायमानि बागै रिफर्म खायनो दायो जों आगगनाय आं थाखागौ अबयस्से जोंनि पाब्लिक रक नाहरै दंगो सारा त्रिपुरा नाहरै दंगो दिनैनि डिसिसन बा दिनै स्टेट कन्फारेन्स तामो रेजाल्ट तामो नाय अब जों बर नाहर दंगो उइदिन ए उइक 1 or 2 week बिसिङाव जों दिनै स्टोरी खायनाय दिनै प्लान प्रग्राम जों तयारि खायनाय दिनै जों बेलाय सर्ट टाइमनि बागै जों हांखो मिटिं लायमालिया उइदिन भेरी सर्ट पिरियड अफ टाइम उइदिन 1 or 2 week आं जतन कल खायो जोंनि GS कल खायरावै आं जाहाथे जोंनि प्लान प्रग्राम एक्शन प्लान जों तयारि खायनाय मानोबा दिनै बेलाय सर्ट टाइम जतन हाजारनि फायनायाव माइर अफैबायखा आरो जों जोंनि बरा जोंनि CC मेम्बार जों कल खायमालिया आफानो आं थाखागौ Sir, in this situation, what you regroup our party, since our party have some confusion, some problems going on. So first of all, I think we have to get strength our own party. We have to regroup our party, and we have to go to the field and meet the people. What is wrong going on among our party? That will be scrutinized. That will be taken care of. So I think within few months, I think everything will be okay. do you think that Part which I cannot tell clearly. In short time, it's not by individual view. With togetherly, all the CC members will be called and will take the opinion. So of course, we are the original one, as you all know. Ipft is the 2009. We are fighting for the cause. Our main agenda is statehood demand. So now, maybe Motha or somebody else they came with get a triple land, but it is through negotiation, through dialogue, you can solve the problem. But I think, first of all, I believe that my party should be strong. My party should be more united. Thank you.